खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 22 जुलाइ 2023 बाराय जाबाय सुनिबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। बरपेटा जिल्लानि सिङाव थानाय बरपेटा रड रेलबादायाव सासे आइजोआ रेल लामायाव हरखाबै गालिना गोलैनायाव गंसे खारबाय थानाय रेलगारिजों सौजानानै जाब्रबथाय जानानै अबथिरायै जायगायावनो जिउ गोमादों। थैनाय आइजोनि मुङा जाबाय सुरातान नेसा 60 बोसोर बैसोनि गबरथना ओनसोलनि थागिबि। झारखंड रायजोनि पालामु जिल्लानि सिङाव थानाय चारजा गामियाव थानाय फरायसालिनि उनथिंजा थानाय गंसे हाखराव साब्रै हिनजावसा गथ'फोरा हरखाबै दैजों लांखारजानानै गबनानै जिउ गोमादों। थैनाय साब्रै गथ'फोरा 6 आरो 8 बोसोर बैसोनिमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। BPF हान्जानि दैदेनगिरिफोरा जौ फाग्ला आरो मेन्टेलि क्रेक गोनां होननानै बा क्रेक गोनां मानसिफोर होननानै EM राकेश मुङाव बिथाङा खौरांगिरिफोरनि सोंथि खालामनायाव खौरांगिरिफोरनि सिगाङाव रोखा बुंथिदों। खासि खदाल बिथांमोना मोनदोंमोन। खासि खदालनि उल्थायै दिनै जोङो मानसिनि संस्था बिसोरनि सेल्फ इमप्लयमेन्टनि थाखाय जों दिनै बेबायदि 5,000 कोटी रां खायसेनो 10,000 सोरनिबा 25,000 बेफोरबायदि रां जोङो होनानै बिथांमोननि जिउखौ जाहाथे साखांनो हायो बेबायदि हाबाफारिखौ नुनानै बिथांमोना दिनै लैहोर दिनै UPPL दोलोआव मानगोनां प्रमद बर' बिथांजों ज' गासिबो दिनै मुसलपुराव जाबाय आरो बारि खनानि सियाल बोरायफोरनि खामानि बेफोरखौ जुदि रायलायोबा टाइम पास खालामनाय जायो। बिथांमोना खारन जौ फाग्ला मेन्टेलि क्रेक गोनां मानसि गोजांदोंमोन जे मोनसे सेल्फ हेल्पखौ जोङो 75,000 कोटी होगोन बेनिनो मोगथां महर होनो थाखाय दिनै अदालबारियाव 35,000 सुबुंनि 38,000 सुबुंनि मोनसे सुबुं गौमा बेवहाय 23 तारिखआव अर्थात संफोर जानो थांगासिनो दङ आरो बेवहाय बिटिआरनि मानगोनां प्रमद बर'नि जि रादाय बे मोगथां महर जानो थांगासिनो दं। बेखायनो मुसलपुर समस्तिया बेखौ रिप्रेजेन्टेटिभ खालामदों आरो बेवहाय हाबा बायदि थासारि जों थांनाय 7 दिननिफ्राय बेयाव जोङो मुसलपुर समस्तिनि हाबा बायदि मोनदों आरो जोंनि जि रादाय UPPL दोलोनि रादाय बे रादाया मोगथां महर जानो थांगासिनो दङ। बे खेबाव जोङो जि सेल्फ हेल्प ग्रुपआ बे रांखौ मोननो थांगासिनो दं 75,000खौ जों बेवहाय नायनो नागिरदों जे बिथांमोनहा बे फैसाखौ लानानै मा खामानि मावगोन बिसोरनि थांखिया मा। जुदि 75,000खौ जों डाइरेक्ट सोना हरोबा बिथांमोनहा बे फैसाखौ हयथ' मिसइउज खालामनो हागौ। बेखायनो फार्स्ट इनस्टलमेन्टखौ जों बिथांमोन 25 आरो नेक्स्ट इयाराव बिथांमोनहा 50,000 आनादार सेकेन्ड पेज जायखौ जोङो नैबे बोसोरनि पेज फाइनान्सियेल इयार बा 22-23नि फाइनान्सियेल इयार बे फाइनान्सियेल इयाराव 4,000 सेल्फ हेल्प ग्रुपनो जों आरोबाव नामाकरन खालामगासिनो दं आरोखि। गोजोन्थों। इन्टारेस्टिं बाथ्राया बेनो जों हाजारखि जाया मानो बर' राजखान्थियाव थांनाय समाव गोलाव सम 17 बोसोर BPFजों खुंजाथाय समाव मानसिफोरनि हारायाव मुगुजाव गाज्रि फिसाबाबो जेरै बिमाया गावनि फिसा होननानै अनो थिग बिदिनो बर' समाजाव दासिमबो BPFखौ एसेबाबो अननाय आरो सिम्पेथिया दङ। खिन्थु मुसलपुर समस्तियाव दिनै बेनिनो उल्था थासारिखौ दिनै बेवहाय नुजाथिदों। दिनै बिराद गिदिर मोनसे जयनिं सेरेमनि जादों। 700 बर' सुबुं दिनै बेवहाय BLT एक्स BLT आरो इउथ बिथांमोननि जि BPFनि जि हाखाफोर दङ बेवहाय दिनै जगदान जादों आरो बेनिफ्राय आं बुंनो हायो मुसलपुर समस्तियाव आरो फिन आरो बेवहाय BPF होननाया जिउ जारिमिनाव जे बेयाव जाफिननो हागोन बेबायदि थासारि बेवहाय गैला। रोदायानो गुनानै दिनै लामायाव जोंनि बे फिल्डआव अदालबारिनि नैबे फिल्डआव गोलैफैना दंफैजोबो आरोखि। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।